রাজা হাতানি বড় খাইতা কম খাইবে মাথা উগ্রতলি জবাব মারো নাই ভারত সরকার ইয়কিয়া সালসা মারো নাই जों जे सिनि अधिकार नमायसा जों सभा खाइ थांनाय जों जे प्रिया सादरा सिनि अधिकार माया केसिं सभा खाइनो थांनाय आबो साद हेलो चेक वानजै खरकसा थुइमानि बदंनो सुनपा खेरहका गुथुइनै सरकार बंनो एम्बुलेन्स रियाफो बे तिनि सरकार हिङाके एम्बुलेन्स सहै आंके तिनि हाइ बन्द जरावो नरक बाय नरक थुइदि नायनाय तिनि सुनु फाइ सबदा हाइना तिनि बिकासा खरकसा तिनि बिकासा আমরা নিউজের কাছে জানাইতে চাই जों सानामोन नायो तावनि बागै हिंगांकै नायदि बन्द दागक जाक टिपिएफ 12 घन्टानि बन्द दागक जाक तिनि जोंथामोन उखा गोथैनो फन्दसे त्रिपुरा सरकार लग पुसक दिनाय एम्बुलेन्स बायद हलिया अबनि बारा जों दिनै ताइतामा जों त्रिपुरा सरकारनि सामना नुगना ना नरक साबैदे मिडिया रक नरनि थाने आं कयो नरक आमके प्लेस खाइदि आं नरनि थाने कयो तावनि बागै मा कय हिङाकै थासिंबो जों खरक नुखा दिनै बांगली ताखक जों आजाका कुनु थैजानिबो जों जातिगतया थैनाय बरक थैका त्रिपुरा सरकार टोटाली फेल नायनायदि नरक तिनी नायनाय दि ताखुकाय बुकजों त्रिपुरा सरकार जे जागाव गोथै फाइमानि गोथैनो फन्द एम्बुलेन्स बाय रहया जों ताम खायना दां नरक मिडिया आवनो तैनाय जवाब दिदि आं सावो गोथैनो फन्दसे नगो पुसक दि हलिया बरक निजि सागबाय थांगानि रिजार्भ तैनाय सागबाय थानि रां खरसा खायनाय नगनि बरक थैबानोसे बरक आसुखा खामनाय जागाव तिनि हाइजराव बरक एम्बुलेन्स माया त्रिपुरा सरकारनि ताम रेसपन्सिबिलिटि दं नादा नाखा जों जास्टिस नायो अबनि बेफार दैनोबो जास्टिस नायो भारत सरकार साजाक दङ डिजिटल इन्डिया सारा इन्डिया वो जे कुनु प्रब्लेम गाय सा खामियांकाय थुइकाय एम्बुलेन्स बाय पाथंनाय एम्बुलेन्स थांनाय कल खाइदि मुसुं नाम्बारो कल नाम्बार जाक दङ दिनै अबहाय अवस्था नुखा ताइ नरक बदंनोबो सोंदि आबनि बागै आं प्रतिबाद खायो तामो त्रिपुरा सरकार तामो खायका अ एक्सन दातिना नांथो सरकार पुरा फेलो त्रिपुरा बिप्लब देव तिनि बिसिनो बिदि सरकार जाकादेना नांगौ आनि मते आनि ओपिनियन मते आनि राइट्स मते पाब्लिकनि राइट्स जादा नों सरकार सावनि बागै सरकार पाब्लिकनि बागै पाब्लिक साबो नचं सरकार नचं नों सरकार तामनि बागै चंजाखा नों तिनि पाब्लिकनि साथे पाब्लिकनि काहामनि बागै नों जोंनुगो जों तिनि हाय सालो तिनि ताखक बिसोरजि देबरमा थैमानि तैनाय तिनि बन दागु जाक टिपिएफ 24 घन्टा 12 घन्टानि बन सकांबारिया साख्लायजाक दङ भानोसे बरगव हायके नेकलेस खायनाय सरकार तिनि जरा अबायके गोथैनो बन्द साग नांलिया गोथैनि बिबन्द फन्त नगो पुसकरि लिया सरकार कुनु सामंदा खायमाक लायखा सादे मिडिया पर्सन सादे नरनि थाने आं सोङो नंनि दायित्व दङ नंनि गुड अपरचुनिटि तिनि हाय सालो नंनि बिडियानि सामं गुसुगो कानानि अबरंनो फ्लेस गायनाय कानानि मत नंनि क्षमता दङ तामनि हिंबा नंनि यागो जे पावर दङ आ पावर नद फुनुंगानि नांगौ राइस न पियाबां तिनि अबनो सानाय जों गोथैनो रहयागे जों रहनाय पियाबा तिनि खा खामानि तामनि बागै हिंकाय त्रिपुरा सरकार भारत सरकार टोटाली फेलो वर्ल्ड वाइड तो अबहाय गभर्नमेन्ट अबहाय भारत सरकार अबहाय त्रिपुरा सरकार ताइ करेखा पृथ्वीव आबनि बागै ताखौ ताइ बुकुसन थारा त्रिपुरा नाइ चंने आं बखा दंमालिया खरकसा बांगली खरकसा वानजिनो बसुं रहका बरगो मानलिया फाइफा हाजरा जों फाता मिडिया नंगो दिंमालिया तिनि ताइ खरकसा गोदै फाइबका तिनि जों ताइ खरकसा गोदैनो उखान हादिनो नाइ बिदि आंगो नाइ चंमैदे बरक गोथै थैमानि सना एम्बुलेन्स बायद हया आबनि बागै त्रिपुरा हो तिनि पाब्लिकनि बागै गुनो सुरक्षित गरै थुइमानि जे दिनो थुयो आ दिनि सालनि सिमे बररनि बखा खामजाक आ बरंनो टाइमया आबनो फन्दसे बर एम्बुलेन्स हया अबनि बारा ताइतामो सुं जवाब नुक्सिनाय त्रिपुरा सरकारनि आं साव बिप्लब देव नों खोनायना रखदे बिप्लब देव नों खोनायना रखदे या नट गभर्नमेन्ट नों ताम खाइमाक लायखा गोथैनो फन्दसे एम्बुलेन्स हया ताम ताइ बुकम आउनु बागै yang kisa norok kita place kaidi yang sungdi ang koine apsno norok ठीक जवाब कक सादि दो norok no sungro hanai norok kaham kain ko खाइदि तामनि बागै के नादि साबो नि थैनाय साबो नेटु बरो करतासै हा नेटु बरो करतासै बजागानि नरक संख्या ओमपी हरिपुर बजागाव
अम्बा हॉस्पिटल पे फैल जीबीनी ओमपी हॉस्पिटल ने रेफर खाई जगह जीबी गए जीबी को नहीं ऑपरेशन तो मनी था लेकिन ऑपरेशन नहीं है संस्कार क्या ना रोना कोनो एम्बुलेंस बा कोनो ताई अब व्यवस्था कर लिया अब तो रिलिया गांधी संग को निजी ने होतिन खाई दी ना एम्बुलेंस उक्सा सानका मानिया के फाइव प्रोसेस अनजाखै माने फैमाने अब टिका कक बांगै गांके तब और बहायन और तो मानन ते चांस करिनो हायनि थांगा गांके रिजर्व तुइ फैगोन के नोंथां साना मुसुं सरकारनि थानिमो अमाहाय ताबुक ताइ खरकसा तुमुनो थै दंखांखाय अमाहाय बननि जरा रगो सेब का हमाया गांके नि ताम कक साना मुसुं अबनो आं साना मुसुं माखा हायसि ताबुक स्पेशली सिनि बरक रक नायखांके रां पैसा करिनि बिसिं तैसे नायखा गोबां बरक दिनै हस्पिटाल थांगो पद रिपोर्ट के कस्ट के जुगालि थानाय रगो दंगो इनके थैमान या बोलो नायखांके गोथैतुगनान पर्यन्त ताइसा निजिनि रां बायखे तुइ फाइनान रक समय नाङै थां गांके पजा बेलाय हिलिगि थां इनके ताबुक रम दे आं तिनि मान खाताय खरकसा मानाय अब कुन कगे हाया देबा गांके बुसुकसे जों जालां खानाबनो जों जे साकबाय थां जे बरम साकाव प्रॉब्लम सपाय बसि मिसे साइ माने बुचिनाय अब दैताबो जों तु माने 5500 के मातु जे को नाय खांको स्ट्राइक बु चले दं को तेरन बायता गांके गभर्नमेन्ट जे सिस्टम दं माने ताबो नायका बिसिंनि तो अनेक प्रॉब्लम न नाय खांका आसुक दैबो दं सानानै कोन दैबो सिं विश्वजीत देवर मानव थानार गिरफ्तार मखाइना विश्वजीत देवर मानव थानार गिरफ्तार मखाइना आइके चमा चलेका आइके चमा चलेका नागर सुरक्षा मंच नीलिदारों गिरफ्तार मखाइना नागर सुरक्षा मंच नीलिदारों गिरफ्तार मखाइना नीचे कन्वेंशन नीलिदारों गिरफ्तार मखाइना आइके चमा चलेका विश्वजीत देवर मानव थानार गिरफ्तार मखाइना एक चमा चलेका आइमी चमा चलेका तिब्रावाय नाची खाई विदेशी रमा मार होना तिब्रावाय नाची खाई विदेशी रमा होना होते तिब्रावाय नाची खाई विदेशी रमा नॉर्डे तिब्रावाय नाची खाई विदेशी रमा नॉर्डे